Hey y'all, come look at this. हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम खुलुमनाय एबा मोजां मोननाय जासिहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल एबा थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ बेनिखायनो अब्लाबो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायलां बाजि जायो आदा कम्पानि मावनायाव आदा होनबाय थायो बेखौ आदा लिङो उरायखौ ओमफ्राय बे थांबाय दा बाजि लिंबाय थायो ओमफ्राय होमब्लाबो फैयामोन ओमफ्राय सानसेना दंमोन दा बिनि माबा बिदानि फिसाला दंमोन दां बेजों फैफादोंमोन आं बेयाव ओमफ्राय आङो इयाव लोगोनि रुमावसो थायो ओंखाम जानोसो फैयो इयाव ओमफ्राय जेन'बा नों फैबाय दे जेन'बा मानो थाखाय सौहैसिङा मानो थाखो आदाया बे आदाया आंखौ सासपेक्ट खालामबाय थायोना मा सासपेक्ट नोंहा खोथाया जाहैबाय नों आलासि हिसाबै फैदोंबा नोंथ' सौहैसिङाव हाबनाय नङामोन ना औ नङा बे लोगोआ गैलाना आदा मा लोगो गैला नों सैथोखौ बुं आरोना आंखौ जेबो लाजिनाय माबा गोनां गैया बुंदो बे लोगोआ थांबाय खामानि मोनबाय बियो थांबाय दा आं इयाव लोगोनि रुमाव थायोमोन ओमफ्राय दा जेन'बा नोङो बेखौथ' नों हिसाबै जों गाज्रिखौ सानो बिनिखायनो सोंदों जोङो माने नों बेजों माब्रै बबे दिननिफ्राय बिदि रिलेसनशिपआव थाया रिलेसनशिप माने बे आं आदाजोंसो रायज्लायबाय थायोमोन दा बे आदा उरेलजों दा बे आं कम्पानियाव खामानि मावनाय जों ज' सानैजों मावोमोन ना बेयाव आं बे आदाजों फैफायामोन होमब्लाबो बे माने बे बिनि लाबोफादो बे सानसे हे दोस्तों, क्या प्यार में है परेशान? तो इस सब के साथ जुड़े दुनिया भर की खूबसूरत लड़कियों से और करें उनसे बात। नों दिनैनिफ्राय फैले दा बुंग्रा मोजां बुं फैला आदा ओमफ्रायो मबाइल सिम गासिबो नाम्बारखौ दिनैनो डिलिट खालामगोन दा नाम्बारफोरखौ लाजोबबाबो आदा मबाइलखौ बोरै हरनांगोन मबाइल होलानांगोन ओमफ्रायो नोङो जाबाय नोङो रायजोनि गेजेराव क्षमा लानांगोन फंबाय क्षमा बुंदो दे नोंनि खुगाजों आं दिनैनिफ्राय फैलायाव जाबाय गलथि जाबाय दिनैनिफ्राय फैलाय आंखौ निमाहा खालामदो रायजोफोर ओमफ्राय जुदिबा बायसान्सआव नोङो क्षमा बिबाय एसे न'खर फिसायानो होन हिन्जावानो होन फिसायानो होन हो जुदि मालाबाफोर 1 इयार्स नङा 1 मान्थ नङा 5 इयार्स नङा जोबथासे वर्ल्ड लाइफ हो बेवहाय बिसोरो माबा मोनसे जानो थाङोब्ला नोंखौ दायनिगिरि जागोन गोसोआव लाखा नोङो गामिया मा आं जेनेबा आदा गवालपारा डिस्ट्रिक्ट गुवाहाटीयाव थायो होमब्लाबो जोंनि दा बिमा बिफाया नागालेण्डआव थायो नोंनि आफानि नामा मा नाम बाबानि नामा गकुल बर' ओमफ्राय आइनि नामा ककिला बर' ओमफ्राय बिदा फंबाय साबेसे बिदा फंबाय सासे बिनानाव साब्रै बिनानाव नामखौबो बुं आरो फंबायनि नामखौ बुं साफा खिथाजोब आब'नि नामा मनिका नाम बुं मनिका बर' आब'नि नामा आंनि नामा गौतम बर' बिनानावनि नामा सिला बर' फंबायनि नामा कृष्णा बर' ओमफ्राय गामि खाथिनि सिनायनायफोरखौ बुं नोंसिनि आदै मादै बिसोरखौ नामखौ बुं गामि खाथियाव सिनायनाय मानसि बे आदा बेयाव जोंनि गावनि मानसि गैया नागा मानसिफोरासो थायो नागा मानसिबाबो बुं गाम्बरानि नामा हेजिबिनि नामा गतबि जाबाय गतबि ओमफ्राय चेयारमेननि नामा आकित' टाइटेला गतबि आचुमि अके ओमफ्राय चेयारमेननि नामा आकित' जिमामि सेकेन्ड गाम्बरानि नामा ओमफ्राय सिनायनायनि दखान माने एड्रेस नांगौना जोंनो दखान मा सकबि गामिनो आदा गामि ओमफ्राय दखान थागोन ना मार्केट सार्केट ओरैनो नङाबा नोंखौ बोरै हमनो आंलाय बे आदा सकबि गामियानो जोंनि नङा गामि दखानानो मोनसे सकबि गामि बे गामि नोंखौ बोरै हमनो आसाम राइफल खाथियाव आदा आसाम राइफल खाथियाव ओमफ्राय मार्केट दङ सार्केट आदा गैया बिदि थार्सडे बाजार जायो ओमफ्राय थार्सडे बाजार सकबि बाजार होनो औ ओमफ्राय बे दखान खाथि दखान थानाया दखाननि नामा बिदिनो शर्मा बिहारि मानसि दङ ओमफ्राय जोंनि बर' मानसियाथ' गैया दखाननि बिहारि दङ ओमफ्राय बांगालफोर दङ बिनि नामाथ' जाहैबाय माने गौतम बर' ओमफ्राय फादार्स नेमा जाहैबाय गकुल बर' मानसिखौ जेनेबा सोंहरदोंमोन आं माबायदि मानसि गामिफ्रा न'आव फन बुनि दे होनबा रायलायहरनिबा অলপ কথা কবি যে মানুহৰ লগত নহয় মই অলপ কিবা জামিলা এটা কিনা আছে এইটো পৰা কোৱা
नागामिस रोंगौना आदै नागामिस हेलो अपने खान लगा बस्ती की नाम আছে সকবি নাগালেণ্ড না আৰু তাতে পুলিচ চেণ্টাৰ দেখোনটো আছে কিবা SSP চেণ্টাৰ আছে বুলি তাতে না SSP সকবিতে আছে না হৈছে দে আমিতো মানে আসামফोरा কয় আছে হা মানে এইটো मा नामलायनो এইটো गौतमदो ना दा नै नों दाना मा जायो बियो दा नोंनि दादाया मालायनि न'खराव फैनानै फिसाय गैयि जायगायाव माने एसे गाज्रि माबायाव फासिदों आरोना ओंखायनो फन हरनाय जादों दा नोङो दा जोंनि आदाया माने न'आव थाया आरोना ओमफ्राय बे जोंनि बाजैजों थानानै माने उन्दुफैबाय थायो आरो बेनि थाखाय कमप्लेन आरो दे हो होनबा नोंसिनायनो दसे नङा दा मिटिङा जोबसिगोन दानो आर्जेन्टमोन दा नोंसिनि आफामोन गैया नामा दे आदै नों रायलाय आच्छा दे आं रायलायनि होमबा हो माने बे नोंसिनि नोंदाना मा इयो हो बियो एसे गावनि माबायाव एसे फासिना दङ नालाय बेहाय ओमफ्राय ज' रायजोनि दङ न'खरनि दङ हो बे बुस्थुखौहाय बिनिफ्राय एग्रिमेन्ट लानाय जाबाय दिनैहाय बे एग्रिमेन्टनिफ्राय बिखौहाय मिलायनानै समाधान खालामनानै हो बेनिफ्रायनो सारासारि खालामनाय जासिगोन बेखौ हो बेनिखायनो बिनि फुरा एग्रिमेन्टखौ लाजोबखाबाय जुदि बिनि बेवहाय बे जायनाखि न'खराव फैदोंना बियो बिनि बिसायथ' दङ ना ओमफ्राय फिसालाफोर दङ हिनजावफोर दङ खुलुमबाय दै नै ओरैहाय आसामनिफ्राय बुंदों दे माने बे गौतम होननाया एसे बेले बेजे जानानै रायजोनि आखायाव गोग्लैना दङ ओमफ्राय बिनिखायनो दा एसे नोंसिनि न'खरावहाय एसे जानाय हरनो जों फन बुदों आरो नोंसोरखौ नैबे ओरै सोनाब जोंनि आसामा बेंगालर आसाम बेंगालर औ बेहाय दंफैयो नालाय बिबो ओमफ्राय दा रायजोनि आखायाव दङ गाव गोलति मावनायनि थाखाय बुस्थुआ दाथ' बुंहरनांगौ जाबायानो नोंसोर मिथिनांगौ नालाय माने सासे न'खर गोनां बिसि फिसा गोनाङावहाय बेखौ माने प्रुफ मोननाय जादों नालाय आलासि जाफैयोनो डिस्टार्ब खालामफैयो दा बेनिखायनो बे रायजोनि आखायाव दा रायलायनानै दं आरो हमजानानै दं आरो हो ओमफ्राय दा बेखौहाय बेहायनो समाधान खालामनानै रायजोफ्रा बुंदों आरो बेहायनो समाधान खालामनानै बिनि गासै एग्रिमेन्टखौ लाजोबनानै बेहायनो समाधान खालामनानै हगारनोसै होनना बुंदों रायजोआ दा बियो माबा मोनसे बे न'खरावहाय जुदि रायजो जानायाव बेलायावहाय हा माबा मोनसे जुदि जाबावोब्ला फिसायानो हक आरो बिनि फिसायानो हक बा आरो बिनि बिसियानो हक हिन्जावानो हक हो माबा मोनसे जायोब्ला बेखौहाय नागिरगोन रायजोआ आयेनाव खारनाय जागोन दा बेनोसै आरो ना बिजों रायलायबावनो नामा नोङो गामिया मामोनलाय डिमापुरथ' मा जायगा नोंसिना बे न'थारा गवालपारा ओमफ्राय दा डिमापुराव थायो आरो नोंसोरो ओमफ्राय डिमापुराव दङ नोंसोरो ने ओमफ्राय मा जायगा नोंसिनि न'थारा बियो डिमापुराव थानाया सकबि ने
दे जाबाय दे होमबा नामा ओमफ्राय नोंना टाइटेला ककिला खाख्लारि ओमफ्राय नोंसिनिया बे आदैया औ गकुल खाख्लारि हामबाय दे दा बिनिफ्राय समाधान खालामनानै बेखौ रायजोफ्रा एसे मिलायना हगारनायसै होनना बुंदों हो जेबो नोंसोरो सिन्था खालामनांगौ गैया गावबागाव गाव खामानि मावना जाथों बिबो बिदेशआव फैदों नालाय मादै एसे रायज्लायदो होमबा नोंसोरलाजों हामबायसै दे পিছে তো কথা করবো না নয় এইটো মই কৈ থাকিছিলোঁ আপুনি এনেকৈ হেল্ল' মই এইটো দাদাখানৰ ঘৰতে থাকিছিলে না তো আজি ফুজুৰতে মতলব তাহান এইটো দাদাখান আহিছে তো আহি নাহে তাহান মোক দেখি কিনে তাহানে এনেকৈ কি কোৱা আছে এইটো পৰা আমা মতলব ভাবি তাই একলা থাকিছে না ভিতৰতে না তাই বাহিৰতে কাপোৰ দিলাই থাকিছে তো মই ভিতৰতে থাকিছে না মই এইটো দাদাকে দেখি কিনা মই বিছনা নিচেতে লুকাই দিছিলে না এইটো পৰা তাহান আহি কিনা দাদাখান দেখিছে না দেখি কিনা আহি না তাহান মতলব মই বিছনা নিচেতে গুচাই মই গলতি হৈ যাইছে আমাৰ এইটো পৰা आं बिसना सिङाव हाबदोंना बिनिखाय आंनि गलति जादों सप्तानै जाबाय आदा बेवहाय फैनाया आमा दालाय কথা सिगाङाव जानायाथ' थांजोबखाबाय थांबाय दे बेवहाय दे ओमफ्राय दा इयो बाव थाबनो होनबाय दा थाबाय ओमफ्राय एथ' गोदाव सोराव थाखानि फैसानि गोदाव सोराव खालामो दा आं इफोरखौ उनाव रायला इयो आंखौ मा होनगोन इखौ सोंग्रोदो जाबाय दे बेवहाय दे आंथ' रायाङा रायखायो फिसा दं फिसु दं आं थाखा गारलाबायनायखौ आं मोजां मोना एफा खस्थ' मावनानै ओरै गारनायखौथ' रावबो मोजां मोना ना रावबो हिनजावफ्रा रायखागोन एखौ रायला मा होनगोन इयो एखौ बुजायदो ओमफ्राय आच्छा बेवहाय जाबाय दिनैनिफ्राय माने जों सानैजों गोरोबलायनानै जानायसैखौ बुंना लानो हानांगोन बेवहाय जागोन गाव फैबालाय आंनिलाय उफिन अके ठीक आंलाय माथो सिगाङाव बुङो मा जाफ्लाङो जेबो जाफ्लाङा बे थिगलानो हिनजाव हौवाया थिगला हिनजावा मा निदि जानांगौ कारेक्ट बेबो कारेक्ट गाव गोदाव सोराव जानायावसो ना इदि जादों नोंसोर साननाय बायदि जादों नाथाय इदि नङा नोंसोर साननाया गलति नाथाय इदि नङा इयो आंखौ गारनानै 6 मास 7 मास जाबाय नों होखाबाय नालाय आं थांबायलै मान थाङागौमोन नोङो हौवा जानानै थाङागौमोन नोङो हिनजावखौ गारनानै गियान गैया नोङो नों लाजिनांदों दा होखानाय गोरोमालै मा लाजिनाङो हौवा जानानै नों मान गारनानै थाङागौमोन सा हिनजावखौ गारनानै मा गारनानै थाङागौमोन नोङो माब्रै रायजोखौ मान गैया खालामखो बियो मा रायजो मान गैया खालामखो आं नोंसोर साननाय बायदि गाज्रि सानना जेन'बा दे नोंसोर साननाया जाबाय नोंसोरो बेवहाय ओरैखौ लेंहरोबा बेबायदि आं मान होखाना नोंजों संसार जानो हालि आं नों बायदि हिनजावजों संसार जानानै आं गोजोननाय गैले बे रावखौ बुंला नोङो होखाना थांदो नों सोरजों गोसो थाबाय नालाय होखाबाय नालाय आं बुंनांगोन मा होखादों आसामाव थाङा मा फैया नोङो बे सानैजों बुहुलानो जाबाय थाबायानो खमा माने जोंबो टाइमबो गैया जाहैबाय ओमफ्रायो दा जोङो लास्ट माने
जोंहा बिदिनो फैबाय थानोबो सम गैया हिसाबै सोंस्रानाय जानोसै आसा नोङो दिनैनिफ्राय बेवाया फंसे फंनै बुंब्लाबो नों सैज' खालामनानै थासिगोन दा आंलाय थाखायोना अके बे बुंबाय थानायाव जोङो अके जाबाय दे ओमफ्राय नों फादारनि मोखांखौ नायनानै दिनैनिफ्राय एसे खालामो मोननाय दिनैनिफ्राय खालामदे दा आं फादारखौ बिदि खालामाथ' आदसा ओमफ्राय फिसाफ्रा माबा मोनसे एसे एनै बुंब्लाबो नों हजम खालामनानै थानायसै दा अके ओमफ्राय नोङो बायसान्स फिसाफ्रा बिमानि खोथा लायोला आं गनायनाङालै नों गोलति मावलालै फिसाया बुंखागोन ओमफ्राय नों दिनैनिफ्राय थालांनानै बुरैजों गोरोबनानै जानायसै दा आंलाय सिगांनिफ्राय गोरोबनानै जानो माबाखारा अके दा बे लिंहरलायैयावसो आं दा जोंदों बेवहाय जाबाय दिनै आं बोरायजोंनो गोरोबनानै जाफिनायसै आंलाय जाखायो बाल आं बेवहाय नोंसिनि सिगाङावबो होनदों दा गाव फैथों नोंसोर फैनाय समावबो होनदों होनब्लाबो आं लिंहरना मा होनब्ला लिंहरनानै आं मालाबा रायलानो लिंहरना आंखौ रायदों नै बेबायदि राव बुङो ओंखायनो आं लिंहरना होननानै थादोंमोन फिसाफ्राथ' लिंहरदोंना फैनांगौमोन इयो जायखिजाया बेवहाय जा सिगां जाबाय थांथोंसै ओमफ्राय दा गोरोबलायना जाफिननायसै दा दिनैनिफ्राय आंलाय गोरोबना जाखायो आंथ' बेखौनो नेगासिनो दं आं बिसिबां खस्थ' मावना जादों जाबाय दे जायखिजाया बेवहाय माने फिसाफोरनि मोखांखौ नायनानै फादारनि मोखांखौ नायनानै नोंसोरो दिनैनिफ्राय दानिफ्राय नोंसोरो सिगाङाव जेरै जादोंमोन बेबायदि मिलायना जाफिनदो आंलाय मा बुङा जायखिजाया बेवाया फंनैसो बुंदो आं सिगाङाव जाबाय उनाव आं बिदि खालामले होननानै फंनैसो बुंलाय आंलाय जेबो खालामखाया रा दायानो गैखाया जेराव गावसो नाङा होननानै गारनानै थांदों होनब्लाबो आं लाखिदोंमोन नों आंखौ मा बुङा आस्सा जाबाय दे मा बुङा खोन्थानांगौ नामा इसिनो खोन्थाजोबनांगौ नामा नोंनि गाज्रि रावखौ दे मा गाज्रि राव आंनिलै र' बेवाय जाबाय आं नों सानैजों निमाहा लालायदो दे सानैजों जों जिबनाव बिदि जाले होनना निमाहा लालायदो खोनाबाय फंबाय जाबाय जों निमाहा होलायबाय होनना बुंदो दे आंथ' निमाहा होखाबाय रा अके बेवहायबो निमाहा आंलाय निमाहाखा सिगाङो माथो आं खमा होबाय होननानै नोंबो दिनैनिफ्राय जों जि खालामदों नै फंबाय माने खोनाबाय बे खामानिया सैथानिसो खामानि सैथानिसो खामानिखौ बेवाइखौबो गाज्रि दामोनसै बेवायाबो गाङाखौ गाज्रि दामोनसै माने जेरै न'खरखौ सिखावनो हायो सैथानो मोजां जायो बि हिसाबै जा जाबाय दिनै गोरोबलायबाय